बर' बिथांनि जितु BTC खौ दैदेननाय जि सरकार बे सरकारा 4 बोसोर आबुं जाबाय आरो बिनि मुङैनो आंनि समस्ति बे पानेरिनि भेरगावआव दिनैहाय मोनसे मा होनो उत्सव हिसाबै बेवहाय खुंफुंनाय जादों आरो बेवहाय फैनानै मोजां मोनबाय बयखौबो लोगो मोननानै आरो बेयो मोनसे जोबोद गोग्गाथाव बाथ्रा जे मोनसे जायगायाव सासे माने मा होनो दैदेनगिरिनि नेतृत्वआव जेब्ला माने खूब शान्ति गोजोननि गेजेरजों 4 बोसोर सरकारा सम्पूर्ण जायो दिनै एलायन्स सरकार अब्लाबो आरो रायजो राजानि गोबांथार जेंना दं अब्लाबो 4 बोसोरखौ मोजाङै मोजां बारबोबाय आं बिनि थाखाय मानव गेदेर प्रमद बर' बिथांनिसिम आंनि तरफनिफ्राय आङो कंग्रेचुलेसन होदों बाख्नायनाय बावदों आरो बे 4 बोसोराव बिथाङा गोबांथार जेंनाफोरखौ नाजानायनि गेजेरजों माखासे मावफुंनो हादों आरो माखासेखौबो नाजागासिनो दङ आरो आं सानो बे 4 बोसोरनि बिथांनि जितु मोनदांथि बे मोनदांथिफोरनि गेजेरजों फैबाय थानाय समाव बिथाङा आरो साबसिनै खामानि मावनो हागोन प्रमद बर' बिथांजों लोगोसे बिथांनि जि EM कलिगफोर बिथांमोनखौबो आङो साबायखर बावदों जे बिथांमोना जयैनो दिनै BTC ओनसोलनि जौगाखांनायनि थाखाय खामानि मावदों BTC ओनसोलाव गोजोन आरो आब्रुथिखौ लाखिनो बिथांमोना खामानि मावबोदों आरो आं सानो लासै लासै बेबायदि जुदि रायजोनि फारसे बावसोमनायनि गेजेरजों खामानि मावलाङोब्ला आरो गोबां जोंहा BTC ओनसोला दावगालांनो हाबावगोन जिहेतु दिनै 4 बोसोर बारबाय दिनै रायजो राजा गोबां दङ बेवहाय रायजो राजाफोरनि थाखाय बिटिआर सरकारा माबाफोर होलांनायनि माबाखौ इसारा दङ दिनै आफादनि गेजेराव हानि पट्टायानो जा बायदिसिना ना आं दा मोनथिनायाव बिथांमोना एसेम्ब्लियाव जि तथ्य होदों जे गासै 2 लाखनिबो बांसिन सुबुंनो हा होबाय होननानै दाख्लै एसेम्ब्लियाव बुंदों बे जोबोद गिदिर बाथ्रा आरो बैसुमुथिनि दारै BTC ओनसोलनि गासै माने जि हा गैयै रायजोफोर बा गुबुन गुबुन जायफ्रा हा हुआ दासिमबो गेलेमेले जानानै दं बेफोरखौ सेटेलमेन्ट होनायनि खामानिखौ मावगासिनो दङ दा बेफोर गिदिरथार जेंना बे खामानिफ्रा जुदि मोजाङै जाफुंसारो रायजो राजानि थाखाय बियो मुलाम्फा जागोन आं सानो 2 लाखनिबो बांसिन बे जितु हा होदों बे हा होनाया गोबां मानसिफ्रानो बेवहाय मुलाम्फा जादों आरो बिनि बायदिबो गोबां बायदिसिना हाबाफारि लानानै खामानि मावगासिनो दङ आरो बेफोर जेफोर खामानि बिथांमोनहा बुंदों होदों बा मावदों बियो थारैनो मोजाङै मोजां जाफुंसारहैजोबोब्ला आं सानो BTC ओनसोलनि रायजो राजानि थाखाय माने जोबोर मोजां हाबा जागोन आरोखि